गैयियाथ' गोबां दं, नङा होमबा? गोबां दं, नाथाय हाबो गैजायै, दख्लासेल' हा, न' लुनोबो जागा गैयै, बेबायदि अबस्थाफोर दङ। दा बिनिखाय बिसोरबायदि मानसिखौनो नोजोर होनानै दिनै बिटिसि सरखारनिफ्राय बा मुरब्बिफोरा, बिजनेसमेनफोरा सहाय खालामबायदों, हाग्रामा महिलारि सारा बुंनाय बिथोन होनाय बायदि। दा बिनिखायनो आं सानदों, सोरबाया साननो हागौ जोंहाबोथ' गैया, जोंबोथ' मोननांगौ साननो हागौ, नाथाय निउसाव होनानै, खिन्थु सोरबाया दङ हा बन्दक होनानैबो एडमिसन लाग्रा मानसि दं, बेहा बन्दक होनो हानाय बेबस्था दं, बियो एसे उनाव मोनगोन, मोना नङा मोनगोन। दा सोरहाबा गय बागान दं, नङा होमबा? गय बागान होनानैबो बेहा एडमिसन लानो हानाय दं, एटलिस्ट बे माने एसे दङ। नाथाय गयबो गैजायै, बारिबो गैजायै, दुब्लि हाबो गैजायै, न'बो गैजायै, उन सिगां बेहा सहाय होनो रावबोआनो गैया। बिसोरबायदि मानसिखौ सिगां अनग्रोनांगौ, बिसोरो मोनग्रोनांगौ होननानै बुंनाय जादों। दा बिनिखायनो गासैबो फरायनाय, जेसेबां डिग्रि लाना फरायनाय बिथांमोनखौ सारा खबर लागासिनो दङ, लिस्ट लादों, नाम लादों। उनाव गभमेन्टनिफ्राय, सरखारनिफ्राय निस्सय माबा नङा माबा मोनसे फिसाब्लाबो अनसुंथाइखौ मोनगोन, आरो बेखौनो जों खोथा होयो। दा बिनिखायनो आं बुंनो सानदों, सोरबा सासे एसे सोलिनो हानाय दङबा बे सोलिथ'थों, नङा होमबा? सोरबा जुदि हा बन्दक लानानैबो एडमिसन होनो हादोंबा बे होनो हाथ'थों, बिनि बेबस्थायाबो उनाव जागोन। नाथाय गैद्रायै उन सिगां रावबो गैयै मानसिफोरखौ खालामग्रोनाय जादों, बेखौ नोंथांमोना भुल बुजिनो नाङा। आरो बे अननाय गैद्रायैया आंनिख्रुइ अनजाग्रोथों होननानै साननांगोन, नङा होमबा? सोरबाया आंहा एसे दङ, आंखौबो उनाव नायगोन खोमा, खिन्थु जायफ्रा जेबो गैद्रायासिन, आंनिख्रुइ गैद्रायासिन, आंनि न'खरनिख्रुइ गोरिबसिन, बिसोरखौ नायग्रोथों होननानै जेन मानिनानै लायो। आं दिनै रायजोनि सायाव बेखौसो खावलायगोन। आচ্ছা, बेथ' मोनसे ट्रेन्डिं बादि सोलिगासिनो दङ दिनै, जोंनियावबो गोबां भिडिअ आरो गोबां कल फैयोदि निउसाव होनानै बेबायदि सरखारनिफ्राय अनसुंथाइ नागिरनाय। बेखौनो आं एसे आगोलावनो बुंखांबाय जे निउस होब्लानो फैसा मोनो होननानै सानो, नाथाय बिनि उन सिगां मा दं, बेखौ हेफाजाब होग्रा सोरबा खमि जादों नामा, समाजाव मोनसे गुबुंले थासारि जादों नामा, बेहा बा माथि बारि माने हा बारि बागानफोर दङ नामा, नङा होमबा? एसे गय बागानफोर दङ नामा, बेखौबो नायनाय जायो। दा नोंनि अबस्थाखौ नायदो, नों ओरैबायदि गाज्रि, नों थानोनो संनोनो जागायानो गैया होननाय बायदि, नङा होमबा? दा बेफोरबायदि मानसिया मोनग्रोनांगौ होननानै बुंनाय जादों। न'आवथ' बैबोथ' गैयाना, हनै बैसाबोथ' गैयाना, नङा होमबा? खिन्थु बिनिख्रुइ बे गैसिनि ना, नङा होमबा? गायसिन नंगौना नङा, बिसोरो मोनग्रोनाय जाथों होनना बुंनाय जादों। बेनिखायनो आं बुंदों गोबां हाजार हाजार दङ बिटिसिआवनो, दा सारा इण्डिया सारा संसारावनो दङ, नाथाय गोरिबसिनद्राय जाया उसुबिदा, बिसोरखौ अनग्रोनाय जादों। आरो बेखौनो रायजोआ एक्सेप्ट खालामनानै ला, गनायनानै ला, आंनिख्रुइ दुखियासिना आंनिख्रुइ सिगां मोनग्रोथों होननानै गनायनानै लानांगोन, होमबासो जों खुसि जागोन, नङा होमबा? मानसिफ्रा साननो हागौ निउस खालामबानो फैसा मोनो, नङा होमबा? ओरै फैबाव बाजै, मानसिफ्रा साननो हागौ माथो निउस खालामबानो फैसा मोनो, अनसुंथाइ मोनो, नाथाय बेबायदिद्राय नङा। नंगौ, निउस पर्टेल जोंहा नैबे बिसेस दिनैनि खोथाखौ बुंनो सानदों। जोंहा बड'सा निउस मोनना फैना खालामफैबाय, फैसा मोनबाय। सोरबा ओइ फरायनायफोरा निउस होबाय, फैसा मोनबाय। माथो निउस होबानो फैसा मोनो होनना साननो हागौ, नाथाय नंमारगौ ना नंमारा, बेसेबां गाज्रि हालोदाव दं, उन सिगां बेहा मा दङ, गैयाथ' हाजार हाजार दं, नङा होमबा? हाजार हाजार मानसि फरायस्लाबनो हायै, थोस्लाबै, एडमिसनाव होजोबनो हायै गोबां दं। नाथाय बेबायदिबो मानसि दंबावो जे ओरैबायदि अबस्था जे उन सिगां बेहा जेबोआनो गैया, जुरिजेननोनो जेबोआनो गैया। बेबायदि अबस्थाफोरखौ नायनानैसो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा आगान सुरदों।